जावबाव जायाखै आरो गोथौ जाबावनांगोन जावबाव बे दुगामारिखौ न'नि हायावनो फबना दोनसै आं सालिया बांद्राय देखायोमोनथ' दालाय माथो जिउ खोमानांगौ जाबाय मानसिनि जिउखौ लानानै इसिबां दुगा धोन सम्पतिखौ लानानै इसिबां दुगामोन दा न'नि उनावनो बेखौ फबना दोनसै आरो गथ' नों एख' हसियार नङा जावबाय था आरो नोंबो लाखिसो नों गावनि बिमाखौनो फबना दोननो हादों माने गावनि न'आवनो गावनि आखाइजोंनो हार जावनानै फबना दोननो नागिरदों बेसो लाखि नों पुण्यसो जागोन नोंहा पुण्य पुण्य जाथों बा पाप जाथों नाथाय नोङो पापनि खामानि मावदों नों आंनि आइखौ बुथारनानै मोजां खालायाखै आबौ सना फिथर बिखौ जुदि आं बुथारनाय नङामोन नोंसिनि आइ फाग्लिखौ होनबाना बियो आंखौनो बुथारगौमोन आं माबा सेल्फ डिफेन्सनि थाखायसो बुथारदों बिखौ आरोथ' आरो नों बिराद पुण्यनिसो खामानि मावखादों आं नोंनो आगोलनो खिन्थाखादोंमोन नोंनि बिमाया आंनि फिसालाखौ बुथारदों नोंनि बिफाखौ आरो बेयो पुण्यनिसो खामानि नों सासे मार्डारारखौ फबनो नागिरबाय थादों बेयाव मानि दुखु नोंनि बिफानि दायनिगिरिमोन बियो नों मोजांसो मोननांगौ रंजानोसो नांगौ बिफानि दायनिगिरिखौ नोङो बेबायदि फबनो मोनदों नों आंनि जायखियानो जाया मानो आबौनि जियानो जा असेयानो जा गुबुन मानसियानो जा आं नोंनि आखलखौ मोनथिनो बाखि गैला आरो जुदि नोंनि फिसाज्लाया आंनि बिफामोनबो बे बिफाखौबो नोंनो गाज्रि खालायदों नोंनि आखलखौ नायनानैनो मोनथिदों आं एसेबां बोसोर आइजों थाबाय आइया आंखौ अननानै फेदेरदों आइया आंखौ जेबो बुङा जेबो गाज्रि खामानि नुवाखै आं आइनि दिनैसिम आइया आंखौ मोजां परबरिसाव फेदेरदोंमोन मोनथिबाय नोंनि फिसाज्लाया जुदि थैदोंबो नोंनि थाखायनो थैदों आखल गाज्रिनि थाखाय थैदों बियो आगोलहाय आङो दुखु मोनदोंमोन नोंखौ आंनि आबौ साननानै आंनि बिफाखौ आंनि आइया बुथारदों होननानै नाथाय नोंनि बे आखलफोरखौ नुनानै आं मोनथिबाय नों जेरैबायदि नोंनि फिसाज्लायाबो बेबायदिनोमोन खोमा जुदिबो बियो आंनि बिफामोनबो नों जुदि आंनि असे बिबौमारबो थेवबो नोङो आंनि असे जानो हाया नोंनि आखलानो गाज्रि नोंखौ आं माब्लाबाबो असे होननानै गनायना लानो हाया नोंलाय मा मोनथिगौ लेक्सार उनाव होबाय था गथ' नङाबा नोंबो नोंनि बिमाजोंनो बेयाव फबजागोन माबार हाखर जाव नुदों नों जुदि आंनि असे बिबौ जागौमोन आंखौ बेबायदि बाथ्रा बुंनो हानाय नङामोन नोङो बेबायदि फबना दोनगोन होननानै आंखौ बुंनो हानाय नङामोन आंखौ दम होनाय नङामोन नोङो आंखौ बुथारगोन होननानै नों आंनि बिबौ जानोनो हाया नोंनि साननाय बेलाय मा नों जाबाय गाइखेर जानाय गोरलै गथ' आंसो मिथिगौ मा नों मानिबा दामानि आंनो नोंनि असे बिबौ आंनि फिसाज्लायानो नोंनि बिफा आरो बे गासै धोन सम्पति अफिस गला न' बिल्डिं बे गासैबो आंनि गोजा सि थु इसिबां गाज्रि गोसोनि मानसि नोङो साला बोराय जाबाय गाबोन सबनिया थैनायनि बैसो जासिगोन माब्ला थै फात्ता गैया नों दाबो बे धोन सम्पतिखौनो साननानै दङ खिरथा गथ' जा मावनो होदों बेखौनो माव थाब नङाब्ला नोंनि बिमाखौ आं मोजां बेयाव फबनो होदों आरो जुदि फंनैसो बाथ्रा होनबाव नोंनि बिमाखौ फबनो गारै आङो बै डास्टबिनाव दाउखाफोर फैसोयोना बेयाव थुख्रि फिसे खालामनानै दाननानै नोंनि बिमाखौ दाउखाफोरनो रानना फैगोन आं सैमा फाग्लाफोरनो रानना फैगोन मोजाङै फबनो होदों बिमाखौ मोजाङै फब थाब माव खामानिया साला एसेबां अनदों आबौ होननानै बेसे बुंगासिनो आं बिनिसो बिनि बिमाया गाज्रिमोन होननानै गावनि बिफाखौ बुथारदों होननानै गैया खोनासङा साला मोजाङै होनबाबो बेनिखायनो बेबायदि दं होनांगौ जादों नोंखौ मोजाङै होनबा खोनासङा Oh God, finally I'm गावनि बेदाव सफैबाय I'm too tired पार्टियाव मासे लाफांगा सेंग्राफोर फैदों दिनै बेखौ आं मोजां मोनाखै सासे मोजां सेंग्रा गैयामोन I don't like माने साप्रि टाइप गोजा मानसिफोरानो चाप्रि Where is my purse? Oh no, आंनि पार्सआ अबाव थाबोखो Oh God, पार्टियावनो थाबाय नामा Oh no, God, oh my God पार्सआ थाबायलाय बे पार्सआव आंनि डकुमेन्ट्सफोर दंमोन पान कार्ड दंमोन Oh no, पापाया
मिथिब्ला बेसेबा रायबावगोन आंखौ अय क्या कर दिया मैंने मा खालायखो आं अबाव गारबोखो आं पार्सखौ आंथ' पार्टियाव गारबोआखै बायदि मोनदों आंथ' कारावबो थानायाव पार्सखौ लानाय बायदि मोनदोंमोन आं र' ड्राइभारखौ फन खालायनि बे खेबावबो जुदि आं डकुमेन्ट्सफोरखौ खोमाना लाबावो पापाया नेक्स्ट टाइम आंनो बानायना होनाय नङा थांनाय बारावनो आंखौ बुंखादोंमोन गोबांबार आं खोमाबाय होननानै रागा जोंना पापाया बानायना होखाला होनना बुंदोंमोन बे आरो खोमाबावबा पापाजों बेसेबा रायजानांगोन आं अ गड हेलौ ड्राइभार काराव नायलाय आंनि पार्स दं नामा आं पार्सखौ नागिरनानै मोनाखै माबोरै नायनानै फन खालायना खिन्था आंनो अ निकिखौबो फन खालायनो र' बेबोथ' मोननो हानाय आंनि पार्सखौ लांफ्लांनोबो हानाय मा निकि नोंबो नुवाखैमोन आंखौ पार्स लानाय नुवाखैथ' आङो फार्मिटाव जेबो नङा दे नोंनि पार्स बेसे फैसा दंमोनथाय पार्स गोमाबालाय माथो जानो गाबोननो थांबावगोन जोंहा सपिं खालायनो अरे बाबा फैसानि खोथा नङा आंनि डकुमेन्ट्स दंमोन इम्पर्टेन्ट डकुमेन्ट्स पापाया मोनथिब्ला आंखौथ' बेफोर बेसेबा रायखागोन डकुमेन्ट्सआनो गोमालायबाय आंना पार्सआसो दंमोन नों नुमाराखैबा नुवाखैहाय आङो नोंखौ पार्सखौनो दाखालि नुखायाखै आं गारबोबाय दे नोङो पार्टियाव नों लोगोनाव फन खालायना सोंनो हाया पार्टियाव नुदों नामा बे पार्स दोनैबा औ खालायगोन र' गाबोन थांनानै नागिरना फैनांगोन मोननोबो हानाय बिसिनियाव गाबोन रेडि जानानै था बिसिनि न'आव पार्सखौ नागिरनो थांगोन अके अबावथो गोग्लैखो होमब्लालाय बे पार्सआलाय आंबो फाग्लिसो डकुमेन्ट्सखौबा मानो लांफानाय आं मा खालायनो माब्लानिफ्रायनो गोग्लैनानै दंमोन पार्सआनो बेबायदि गोग्लैनानै दंखायोमोन डकुमेन्ट्सफोरा आं सान्दों जेबो जानाय नङा स' आं बेबायदिनो लांफ्लांबाय दाउबाव नागिरना मोननांगौदि आङो जोंना आसामाव फ्लाड जादों होननानै बुंदों दैबाना जादों होननानै बुंदों जोंहानावबो दैया बुंदोंसो ना मायो आं खेबसे उन्दै थानायावबो बेसेबांबा दैबाना जादोंमोन गिदिर थांनाय बोसोरावबोथ' जादोंमोनानो एसे देग्लायबो जाबायसो ना मायो माबोरै दंबा आइमोना दैबानाया जाब्लाथ' जोंफोरनिथिं दैमाया बायब्ला बुरजायैनो गाहामैनो जाथारो अबा दं दा बिसोरो न'आवसो दंना ना केम्पफोरावसो लांदों दैबाना जादोंबा खबरबो लानो हाला दा दहाय बावै सारासो बुंदोंमोन आसामाव फ्लाड जादों होननानै दाथ' आंना डिउटियाबो जोबनो जायाखै बे जायगानिफ्राय सप्तासे जायाखैयानो माबोरै फन खालायनो दा फनबो खालायनो हाला हे गड हे भगबान जेन दैबाना जायाखै दे आंनि न'नि मानसिफोरखौ बयखौबो मोजाङैनो लाखि गिनायसो मोनबाय थादों आं मानोबा दैबाना जादों होननानै बुंनायखाय खेबसे मोनथिनायब्लाबो रायज्लायनो मोननायबाबो गोसोखौ मोजां मोनगौमोन आं दाथ' आरो उफाय गैया माथो खालायबावनो बे साननैसोखौ नेथारबावथारनांसिगोन जोंनि आसामावल' मानोथाय बेबायदि दैबाना जाबाय थायो बेयावलाय माथो अखा सखा जेबो गैया आयै बारहुंखा मा एसेबां गाज्रि सिमां नुलाय एसेबां गाज्रि सिमां नुबाय आङो बारहुंखा आरो आइखौ सोरबा सासे मानसिया दाननाय नुदों आं दानथारनाय नुदों आइमोना मोजाङै दंना गैयाबा मायबा खैफोदफोरावसो गोग्लैना दं नामा एबा बेबायदि गिथावना सिमां नुफेरामोन माथो बिखासिखा गुलु गुलु मोनलाय लांबाय आङो ना बेबायदि जायगायाव उन्दुनायखायसो बेफोरबायदि सिमां नुबाय थायो हैद गोसोखौनो माबोरैबा मोनना थाबाय आं मानो बेबायदि सिमां नुखोथाय मायबा जामारदों ना मायो आइमोना रागाबो जोंनानै दङ आं आइखौ साला आंजों बेबायदि खालायनानै सेल्फिस हाबिलाजों हाबिला होनना रायज्लाय होननानै आंखौ जुगामिखौ साला दा मा खालायनां ना गाबोन फुङाव सोरांबा बारहुंखाखौ फन खालायना हामगोन गोसोखौ माबोरैबा मोनबाय थाबायलै आं गाबोन बारहुंखाखौ फन खालायना हामगोन नामा मोजाङै दंना गैया बिसोरो फन खालायब्ला आरो बारहुंखाया मोनथिगोन ना आइनो खिन्थानानै होगोन आंनो आइजों रायज्लायनो गोसो गैथारा दा दुखु मोनना दं आं आइयादि आंखौ बेबायदि खालायदों नाथाय मोजांबाबो गाज्रिबाबो आंनि बिमा बिसोरखौ खैफोदाव गोग्लैनायखौ आं लुबैया आं खेबसे फनखौनो खालायना नायगोन र' बारहुंखानि नाम्बारा
मोननैमोन र' मोनसेखौ मोजाङै गोसोआव गैया आं मा 863845 मायबा लास्टाव 9 नामामोन ना 8 मोनबा गाबोन थुनानै ट्राइ खालामनानै नायनोसै नांबा नांसिगोन मोजांबाबो गाज्रिबाबो आंनि न'खर आंनि फेमिलि बिसोरखौ मायबा जानायखौ आं माब्लाबाबो नागिरा